हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो गासै नागिरि बिथांमोनखौ लोगोफोर दिनै मोनसे आपडेट लाना फैदों आरोना लोगोफोर भिडिअ'आथ' जेनेबा दाखाल बावैनि भिडिअ'आथ' थांखांखाबाय माने बिराद लासिं सिं आरो बाथ्रा दै लोगोफोर ओरैबायदि लासिं सिं बाथ्रा होनना बुंनो थाङोब्ला माने गुबुन हारिखौ मेनसन खालामनाय गुबुन हारिखौ रायनाय गुबुन हारिखौ माने नाम फाननाय एकदम गिबियावनो माने बाथ्रा खोथा सावरायलायनाय सोरखौबा नेग्लेक्ट खालामनाय बेफोर माने भिडिअ'खौ माने जोंनि सासे बर' लखिमपुर साइडनि नाम होननानै बुंदों आरो जेनेबा मिसिं मानसिखौ माने मेनसन खालामबाय थादोंमोन दाखालि बावबो आं माने मोनसे भिडिअ हगारदोंमोन आरोना बिसोर माने इउनियन आबसु अल इउनियन आबसु स्टुडेन्टआनो माने बेखौ हमनाय रखम जाहैबाय आरोना हमनानै माने एसे साजा होबाय माने बुनायखौथ' देखायनो हाया जेनेबा गाइडलाइन नाङा आरोना लोगोफोर भिडिअखौ ससे नायलांग्रोदो आं खोन्थाना होनोसै नायलांग्रोदो কিহৰ কাৰণে স্যাৰ ইহঁতে মোক ফাৰ্ষ্ট টাইম ইহঁতে মোক ভিডিঅ' এটা এৰিছিলে খং উঠাৰ কাৰণে আমাৰ বড়ো জাতিক এনেকা কৈ ভিডিঅ' নবনাও আৰু এই ভিডিঅ'টো মই চাই পেলাই মোৰ নিজৰ মনটো বান্ধি ৰাখিব নোৱাৰাৰ কাৰণে जाति का ऊपर में हम लोग वीडियो नहीं बनाएगा और जितना वीडियो बना ব্যৱস্থা লয় তাকে মই একচেপ্ট কৰিম भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो लोगोफोर भिडिअखौ नायनानै निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ लोगोसे आरो मानि बिखय बिदि जादों आरो माबोरै बिदि जाखो अडियेन्सफोरनि सायाव मोनसे माने सेयार खालामनानै जेनेबा मिथिहोनायानो मोनसे गोनां खोथा नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो गुबुन हारिखौ माने बेफोरबायदि नाम फाननानै मेनसन खालामनानै माने ससियेल मिडियाआव लासिं खालामनायाथ' बिराद लासिं बाथ्रा जायो नङा होमबा जातखौ जेनेबा हारिखौ जेनेबा बर' हारि जाबाय जेनेबा हमना मिसिं हारि बा बेलेग हारियानो जा जिखुनु माने जों जेनेबा आसामाव थानाय बा गासै जातिखौ लानानै मेनसन खालामलायोब्ला मोनसे हारिया माने गुबुन हारिखौ मेनसन खालामना ससियेल मिडियाआव सेयार खालामना होयोब्ला बिराद लासिं जाखायो नङा होमबा लोगोफोर दा जोंखौनो जेनेबा बेलेग हारिया खालामना होयोब्ला जोबोद एक्सन लाखागोन नङा होमबा लोगोफोर दा बिदिनो माने बे सासे गथ'आ लखिमपुर साइडनि होननानै बुंदों माने जिबायदि माने आं नुनायाव माने फार्स्ट आं खनसे नुनायाव खिन्थु बै मिसिं सेंग्रायासो माने आं होनग्रोनायखौसो नुदों दै खिन्थु सिगांनि भिडिअ बानायखाना दोननायखौथ' आं नुखायाखै माने बे मेरि गथ' सासे बानायनाय गथ'ल' मिसिं गथ' बानायनायखौ नुदों आरोना खिन्थु आं भिडिअखौ नुजोबनाय जायाखै माने बेनिखायनो माने आंबो मोनसे बानायनो हगारना होदों आरोना बे माने जोंनि बर'फोरखौ रायनायखौ माने बिदि रायनाङा होननानै माने आं एसे बानायना होनाय दं आरो जेनेबा आं बे भिडिअ हगारनायावबो जेबो जायाखैमोन दै राव बारा भिडिअ नायखायाखैबा आरो माने रावखौबो आं नासयना बुंखायाखै माने बिदि खालामनाङा होननासो बुंदों आरोना माने सिगांनि बर' गथ' हगारनायखौथ' आं नुखायाखै माने बे मिसिं गथ' हगारनायसो नुदोंमोन ओमफ्राय दा माने अभारजों अभार जालांबाय माने बिसोर माने आं दाखालिबो मोनसे भिडिअ हगारना होदोंमोन ना ओरैबायदि जादों माने बिसोर माने FIR लिरना होननानै माने थानायाव माने एरेस्ट खालामबाय बिसोरखौ खालामनानै लोगोसे गथ'खौ हमनाय जादों हमनानै माने इउनियन आबसु सात्र हन्दा गथ'फ्रा माने हमनानै बिसोरखौ माने खानाय सिनना होदों आरोना ससियेल मिडियाआव ओरैबायदि खानाय सिनना होदों लासिं सिं बाथ्रा आरो दा बेखायनो निजिनो बुजिनांगौ निजिनो बुजिनांगौ आरोना बेलेग हारिखौ जे मान सनमानखौ थांहोयोब्ला दा लासिं सिं जायो दिनैसिम हमनानै ला अफिसफोराव ला स्कुलाव जा जेनेबा एकदम सोरबा मिसिं सेंग्रा फ्रेन्ड्सबो थानो हागौ जेनेबा अफिसाव खामानि मावनाय मोनसे बाथ्रा मोजां अफिसाव जेनेबा जों बर'बो थानो हागौ आसामिसबो थानो हागौ जेनेबा मिसिं मानसिबो थानो हागौ बिभिन्न माने जोंसो माने सा ससेयाव खोथा बाथ्रा बुजियालासेनो बेलेगखौ बेनि बुंना होयोब्ला माने बैसोरसो माने अफिसाव खामानि मावना थाखानायफोराबो माने लासिं सिं मोनो आरो नोंसोरनि बर' सेंग्राफोरा जोंनि मिसिं माबाफोरखौ बिदि खालामदों होननानै माने बैसोरखौसो माने खस्थ' होनाय जायो आरो दै जोंथ' जेनेबा दा ससियेल मिडियानि गेजेरजों सेयार खालामना होबाय लोगोसे बेलेगासो माने बांसिन आङो खिन्थु सेयार खालामना होग्रा मानसिया बारा माबा जाया माने जिबायदि मानसि माने खस्थ' सहायनांगौ रखम जायो अफिसाव जमा खामानि मावना थानायफोराव माने खस्थ' मोनलाङो आरो बेनि थाखायनो जेनेबा हमना ला मिसिं मानसियानो साब्रै साबा जाहैबाय ओमफ्राय बर' मानसिया सासेल' जेनेबा जोंनि जब खामानि मावनायफोरा बेयावनो माने बेलेग हारिनि जिउखौसो खहा खालामना होनाय बा बेलेग हारिखौसो माने खस्थ' मोनजा होनाय लासिं खालामना होनाय जायो लोगोफोर आं डाइरेक्ट बुंदों दे बेफोरबायदि खालामनाङा आरोना लोगोफोर दाथ' जोंथ' नोंबो बै गामियाव थाबाय बे गामियाव थाबाय नङा होमबा लोगोफोर बेयाव माने बिदि खालामनानै होयोब्ला माने जायबायदि मानसिया माने खामानि मावना थाखाबाय थानाय बैसोरखौसो माने खस्थ' खालामना होनाय रखम जायो माने ओंखायनो लासिं खालामना होनाय जायो आरो बेनिखायनो माने बे गथ'खौ खोमा खेबनानै माने गनदो बुहां खालामना देखायनायखौ नुबाय जेनेबाथ' बेफोरबायदि बुनायफोरखौथ' होनो हाया गाइडलाइन नांगोन ना लोगोफोरना आरो लोगोसे सासे बर' गथ'खौ बिदि हान्थु खरायना खोमा खेबनानै बुनायखौ नुयोब्लाथ' दायनिगिरियानो जाथों बिनि उनाव माने नायग्रा अडियेन्सआव माने एकदम बुलायफिननो रखम रागा जोंनाय फैयो नङा होमबा लोगोफोर माने निजिनि मानसिखौ बासायनो थाखाय माने सोरबाफोर माने बुनायखौथ' जोंथ' नायनो हाखाया नङा होमबा लोगोफोर दा दाय गोनांखौनो बुबाय दाय गोनांखौनो बुयोब्ला जों नायग्रा अडियेन्सआव बोरै थांना थाना नङाबा जों माने नांगोन रखमसो जायो माने बेनिखायनो माने बिसोरो बुनाय भिडिअखौ क्लिपखौ देखायनाय जायाखै आरो लोगोसे गन लाना थानानै खोमा खेबनानै लोगोसे गावनि बर' रावजों सावरायना होनायखौ नुनो मोनबाय दा लोगोसे बेयाव लासिं सिं बाथ्रा जों माने बेफोरबायदि माने फार्स्ट खेब
भिडिअ होनना बुंजायो आरो ना लोगोफोर फार्स्ट खेब भिडिअ माने जों नुदो होनना बुंजायो आरो जेनेबा बेलेग हारिजों माने बेफोरबायदि माने लासिं सिं खालामजानाय माने ओंखायनो बुंहरोखि नोंसोरो टेफुलि गथ'फोरा एसे माने 9-10 बैसोआव 10 बोसोर 12 बोसोरनि बा 18-20 बोसोरनि गथ'फ्रा बारा खोथा बाथ्रा मिथिया आरो ससियेल मिडिया बेफोरबायदि शेयार खालामना होनायखौ माने बन्द खालामनांगौ दा हमना ला नों शेयार खालामनानै होबाय नों दा शेयार खालामना होनाय लोगो लोगोनो आं बुंदों ना बै जेनेबा जोंनि बर' मानसिजोंनो जेनेबा साब्रै साबा मिसिंफोर जब खामानि मावनाय बा अफिसफोराव थानाय बा मास्टारफोर टिचारफोर लोगो बैसोरखौबो माने एकदम माने साहस खम खालामना होनाय जायो लासिंसिं खालामना होनाय जायो जेनेबा बैसोरखौसो माने जि माने जिरायना थानायफोरावबाबो जिखुनु माने अफिसनि खामानि मावनायफोराव माने बाथ्रा खोथा ओंखारोबा माने जोंनि बर'आसो लासिंसिं जागोन दै गासिबो माने सरकारनासो जेनेबा जबफोरखौ हबावबा मावनाय जायो नालाय नङा होमबा लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर मानसिफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय निजिनि बर' हारिनि फिसा होननानै माने जास्ट माने बे भिडिअखौ आङो आपल'ड खालामना होबाय जेनेबा आंनि अडियेन्सखौ नायथो होननानै लोगोसे सोरबाफोर आंनि सिनायखौ नुफ्लांबायदोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोसे आरो लोगोफोर भिडिअखौ शेयार खालामबाबो खालामाबो जागोन दे लोगोफोर नोंसोरनि गोसो खोथा आरोना आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानोखि बर' हारि जिउ गोलाव जाथों